मोनसे खोथा गोसोआव लाखि, नोंथ' आंखौ नागारना थांखासिगोन। नाथाय नों मोजाङैल' था, आं नोंनि सेराव मालाबाबो फैफिनला। नों गावखौनो सामलायना लाखि आरो गोबां जेंना जेंसि फैनो हागौ जिउआव, नों जेंनाखौ सुस्रांनो हागोन ना? आं नोंजों गैयैनि मोन्दांथिखौ नों सहायनो हागोन ना? आरो आं मोनथिगौ नोंथ' आंखौ गोबां मोजां मोनदोंमोन। गोबां खोथाखौ बुजिस'नो हायैयावसो नों आंखौ नागारना थांनो गोनां जादों, नङा होनबा? आं मानिना लाबाय नोंनि गोसोआ गुबुनजों जाबाय। नाथाय आंनि गोसोखांथिखौ नों माबोरै खोमोरगोन? ना नों आंखौ एसेबां थाबैनो बावगारलांसिगोन?